बिनि सिगां आङो गुबुन खोथा सावरायगोन। दा गोबां भाइराल जाबाय थानाय नुदों फेसबुकआवहाय नैबे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा। आङो प्ले खालामनानै होनि। ओरैबायदि जुबुर जुस्ति बे सिख्लाखौहाय फेन खुनानै लांथं खुनानैहाय मा खालामदों गावसोरसो मिथिसिगौ आरो। दा बे सिख्लाया बबेनि आरो मा जायगानि जोङो बेखौबो मिथिया। बबे जायगानि बैमान गथ' एथ' दुस्थ' गथ'फोरमोन बिसोरो बुजिनो रोंलायै। नुनानैहाय आङो ओरैबायदि रागा जोंबाय, बिसोरखौ ओरैबायदि रागा जोंबाय। बिनि उनावहाय आरो गुबुन मोनसे भिडिअ क्लिप नुलायबाय, कलेज ना स्कुल जाखो बेयाव थांनानैहाय सासे आइजोआ दाम्मा दाम बुहैलायनायनि, बेखौबो आङो नोंथांमोननो खोनासंहोनि र'। नैबे भिडिअआनो जाबाय। एसे मोजाङै मोनखादों सेंग्राया। बे भाइराल खालामनाय होननानै बुंदों, भाइराल खालामग्रा सेंग्रा होननानै बुंदों। ना बे सिख्लानिनोमोन ना बिनि दस्रानिमोन बेखौ आं जेबो मिथिला। दा बबे जायगानि जाखो, बे कलेज ना स्कुल जाखो बेयाव थांनानैहाय सिख्लानि बिमा होननानै बुंदों। मोननै भिडिअ क्लिप नुदों आङो बेखौहाय, आरो मोनसे दंबावो। आरो बे मोनसेया गोजाननिफ्राय खेबनायनि नै। आंथ' बेखौ सानदों, बे भाइराल खालामनायनि बुजादोंब्ला मोजाङानो जादों। मोजांसो मोनदों आं बिदिखौहाय। बे बुग्राया सिख्लानि बिमा ना सेंग्रानि बिमा जाखो बेखौबो रोखायै बुंनो रोंलिया। नाथाय गोबां भाइराल जानायखौ नुनो मोनदों मोखां बिजाबाव। नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। नुदोंब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। जोंनि गेजेरावहाय ओरैबायदि दुस्थ' मानसिफोर ओंखारबायना, गावजों गावबो अनलायनो रोंलिया। आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाफ्लेबाय थानायखौ जोंनि गेजेराव नुनो मोनसै। जों दा मा बुंनानै मा रावजों सोरखौ मा बुजायनो रोंबावनो। दा जों बुजायोब्लाथ' जोंखौबो नोंसोरबो बेबायदिनोखा, बेबायदिनो नोंसोर बिदिखायनो नोंसोरबो भाइराल खालामग्राखा, बेफोरबायदि जोंखौ आसि थुयो। बेनिखायनो जोङो बुंनोबो हाला, बेफोरबायदि भिडिअखौ बांद्रायबो बानायनो हाला। नाथाय गोबावजों नुनायखाय आं बेखौ गोसो जानानै बानायदों। दा नोंथांमोना बे मानसिफ्रा बबेनि बबे जायगानि बेफोरखौ मिथिब्ला बेखौ नायलांब्लानो जाबाय नोंथांमोना। माखौ? बडिगार्डना साब्रै बुंनो आङो। होजागोनसो सेंग्राफोर। गासै आंनि बडिगार्ड गोजा बिसोरो। सोरबा आंनि साइडआव फैला जोखेजागोनसो। आंखौ बेंग्रा लिडार जाहैबाय नालाय आङो। आंनि बिफा गदायसो जाबावो। फाग्लि बिदि बुङो। बिदि बुङाबालाय माबायदि बुंनांगौ ने बायदि ओंखारगोरा। गोरे अबस्थालै गस्लाफ्रा नुवाखै। एकदमबारे मबाइल स्टेन्डखौ बायनोनो हाया। जोंहालाय माहाजोनखा। सोरबा अननानै हरो खोमा साननानैहाय बुंबा बायो आङो, रावबो हरा माथो। अनसायग्रायानो गैया। मोजांल' जायो ने। नैबे रनिता बसुमतारी, ओमफ्राय बे मा नाममोनलाय? जिरुसा बसुमतारी, बिथराय नार्जारी, रिचा बसुमतारी। खोन्थाजोब्बाय आं सेंग्राफोर। सेंग्राफोर फै जों गामिजों बेरायनोबा। जों गामिया जोबथासिनखा। बे लामाया नुवाखै बेसे मोजां। ओरैनो दसे सम टाइम पास बाजाराव थांनो नागिरगासिनो दं। आंहा सबायावसो थाङो। नोंसोर बबेयाव थांगोन? हाख्लायाव थांनो जों। हाख्ला बाजाराव बेरायहैनोसैरा। मा हाख्ला बाजार? हांमा बाजार होन। हांमा बाजार जोंहा बङाइनिसोना ओंखायनो बुजिलाङा। सिख्लाफ्रा हांमा बाजाराव थांगोननो। आंलाय हबावनो मोननोसै दखाना। बडिगार्ड बायदि थाबायबोफाबाय आंजोंहाय।
ओंखायनो बडिगार्डनाव दोनजादों आंजों सिबुनाव बडिगार्ड नङा दे आं बडिगार्ड नङा एसे देरबावोला इउटुब सलायनो फोरोंजोबनायसै नोंसोरखौ आं एक्ट्रेस जागोन ना मबाइल गिदिर गिदिर लानानै आं एलबाम गाना र' जों तेलाम्बाराव गामियाव एलबाम गाहैगोन ना एकदम मोजांनो ने आंबो गाहैगोन बाल सिख्लाफ्रा थाब थाब साक्सेस जानो हायोलै इउटुबाव ओंखायनो फोरोंजोबनायसै नोंसोरखौ सेंग्राफ्रा मा बुङो कमेन्ट बक्सआव फोरमायनो हागोन मोजां बुङो होद जाबायलै फाग्ला एफाबां खेबो नामा जाबाय राजुरि दा माबादो बाय बाय लादो बयबो बाय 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 दादो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ ससे ओरैनो लामानि इन्टारेस्टआव बानायनाय जाबाय नोंसोरो बाय बाय नै नोंसोरो नै जाबाय दान नै जाबाय आयो आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव दोनसे गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांनो दाबाव जाहाथे जोङो बेफोरबायदिनो नोंथांमोननि अननाय मोननानै भिडिअ बानायनो बोलो मोनबाय थायो बेखौनो आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थोंसै बयनिसिमबो